खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। पानबाजार मरेल पुलिसिं जाथायाव सोमोन्दो थानाय सा10 सुबुंखौ खादों पुलिसआ। थांनाय शुक्रबाराव बे मरेल पुलिसिं जाथाया जादोंमोन, जेराव सासे सुबुंखौ गलानि मुवा बेसाद खावनायनि सन्देहआव सासे रिक्सा सालायगिरिखौ बुयै बुयै बुथारदोंमोन। बे जाथायाव दीपांकर दास मुंनि सासे सुबुङाबो गोब्राबैनो जोखोम जादोंमोन। बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ जितु कलिता, गौतम लहकर, हिरक मेथि, सारिपुर आहमेद, ध्रुबज्योति पाठक, आब्दुल खालेक, मोहम्मद मितादुल हक, समरज्योति बर्मन होननानै सिनायथिनो हादों। नाथाय बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय आरोबाव सानै सुबुङा दासिमबो खारखोमानानै दङ। BPF आरो UPPL नि गेजेराव खौसे खालामनांगौनि थांखिजों फैगौ 12 आगस्तनि खालार होनानै लाइजाम गथायदों। एबसु, BSS, एक्सबिलिटि आरो XNDP जथाय खौरां मेलनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। राजखान्थिनि बेलायाव बर'नि जा दोलोफोर दङ, बे दोलोफोरखौ माब्रै खौसे खालामनो हायो एबा खौसे जानो थाखाय बर' माहारिनि जाखिनि आफाद दं आरो बर' रायजो राजाफ्राबो बयबो खौसे जानायखौनो लुबैदों। खौसे जाजानो लुबैनायनि गुबै जाहोनानो जादों फैबाय थानाय बिसायख'थियाव जुदि बे मोननै दोलोआ ज' जायाब्ला बर' माहारिनि थाखाय फैबाय थानाय समखौ मोजां जानाय नङा, बेखौ बयबो रायजो राजाफ्रानो नुहुरदों। बेखायनो बे मोननै राजखान्थिखौ ज' खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, एक्सबिलिटि वेलफेयार कअपारेटिभ ससाइटि आरो XNDP वेलफेयार एस'सिएशनआ सिगाङावनो बिनि सायाव सावरायनायनि गेजेरजों नाजाबोदोंमोन आरो दाबो 12 आगस्तनि सिगां जों सावरायनो थियारि जादों होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों बिथांमोना। जम्मु काश्मीरनि कुलगामाव फिन आरोबाव सानै जवाननि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला जम्मु काश्मीरनि कुलगामनि अखाल ओनसोलाव रैखाथि हान्जाया 9 साननिफ्राय उदखारिफोरनि हेंथायै संदाननाया सोलिगासिनो थानाय समावनो हरखाब उदखारिफोरजों मोगा-मोगि जानानै गुलि गावलायनाय जायो। जेराव बे गुलि गावनाय जाथायाव उदखारिफोरनि गुलिया नांनायाव सानै जवानफोरा मुंख्लं जायो। बे मुंख्लं जानाय सानै जवानखौ बरनलेन्स नायक प्रितपाल सिंह आरो गुबुन सासेखौ सिपाही हरमिन्दर सिंह होननानै मिथिहोदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जम्मु काश्मीरनि अखाल ओनसोलाव मोनानि समाव गोहोगोरा बमा बेफ्रुनाय आरो सिलाइनि गुलि गावनाय सोदोबा ओनसोल नाङैनो गिख्रंथाव थासारि सोमजिहोदोंमोन, जेराव सानै भारतारि जवाना गुलि नांजानानै जिउ खहा जायो आरो गुबुन फारसेथिं शुक्रबारनि हराव गावलायनायाव सानै जवानफोरा गोब्राबैनो जोखोम जादों। बे गुलि गावलायनायाव सासे उदखारिनि गोथै सहखौ बोखांनो हादों आरो भारतारि रौनिया हान्जानिबो गासै सा 10 जवानफोरा जोखोम जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे ओनसोलाव दासिमबो 3नि बांसिन उदखारिफ्रा हाग्रायाव हाबसोना थानायनि सन्देह खालामदों आरो बे थाखोमानाय उदखारिफोरखौ रैखाथि हान्जाया संदाननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। मरियनीआव सानै BJPनि सोद्रोमानि गाज्रि सावगारि भाइरेल खालामग्रा सानै सुबुंखौ खादों पुलिसआ। BJP दोलोनि सोद्रोमाफोरानो सासे BJP दोलोनि तिताबरनि सोद्रोमानि मुङै नंखाय फेसबुक एकाउन्ट खुलिनानै फट' एडिट खालामनानै गाज्रि सावगारि भाइरेल खालामदों। बे जाथायाव बोलि जानांनाय BJPनि सोद्रोमाया बेबादि नंखाय फोसावनायनि थाखाय थानायाव केस थिसननायनि उनाव दायनिगिरि सानै सुबुंखौ खानो हायो। बे खाजानाय सानै सुबुंखौ बिरजु सिंह आरो गुबुन सासेखौ फुजा देबि होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे खाजानाय सानै सुबुङाबो BJP दोलोनिनो सोद्रोमामोन। दिल्लीनि जैतपुर मुंनि ओनसोलाव थाद'नाय गैयै रोजा अखा हानायनि जाहोनाव न'नि बेराया बायसिननानै गोग्लैनानै सा 7 सुबुङा जिउ खहा जायो। बे जिउ खहा जानायनि मादाव सानैया आइजो, 3 हौवा आरो 2 उन्दै गथ'फोरमोन। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय सनिबाराव बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 7 जिउ खहा जानायजों लोगोसेनो सा 8 सुबुङा गोमानानै दङ। जाथाय जानाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरजों लोगोसे रैखाथि हान्जाया रेस्किउ अपारेसन खालामनायनि गेजेरजों गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय फाहामथाय लाबाय थानाय समावनो 3 रुंसारि जायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ 30 बोसोर बैसोनि सबिबुल, रबिबुल, 30 बोसोर बैसोनि, 45 बोसोर बैसोनि मुतु आली आरो 25 बोसोर बैसोनि रुबिना होननानै सिनायथिनो हादों। रायजोनि लाख लाख डिपर्टारफोरनि थाखाय गेदेर खौरां। लाख लाख डिपर्टारफोरा भारतनि नोगोरारि मोननो हासिगोन। मुसलमानफोरखौ नागारनानै गुबुन गासैबो धोरोमनि डिपर्टारफ्रा भारतनि नोगोरारि मोननो हागोन। नोगोरारि सोदांनाय आयेन कानि सिङाव बैसोर डिपर्टारफोरनो नोगोरारि होनाय जागोन। मख'नो गोनांदि इस्लाम धोरोमखौ नागारनानै हिन्दु, सिख, खृष्टान, बुद्ध धोरोमारि डिपर्टार सुबुंफोरा भारतनि नोगोरारि मोनगोन। आसामनि गिबि मन्थ्रि दैदेननाय आसाम सोरखारा रायजोनि फरेनार ट्रिब्युनेलाव दिन्दां जानानै थानाय लाख लाख डिपर्टारफोरनि गासैबो केसखौ बोखारनो थांखि लादों। नाथाय सोरखारनि बे बिथांखिखौ गोख्रों हेंथा खालामदों आसु आरो AGYCPआ। आसामाव कानि जोहै नङा, आसाम गोरोबथानि दफा बादियैसो डिपर्टारनि जेंनाखौ सुस्रांनो नांगौ होननानै दाबि खालामदों आसु आरो AGYCPआ।
अरुणाचलाव आसाम राइफल्सनि केम्पआव उदखारिफ्रा गिख्रंथावै गाग्लोबदों। गोबां गुलि गावहरनानै गिख्रंथावै गाग्लोबदों आसाम राइफल्सनि केम्पआव। बे गिख्रंथाव गाग्लोबनायखौ आलफा सादिननि NSC-NA गाग्लोबनायनि सन्देह खालामदों। नाथाय बे गिख्रंथाव गुलि गावहरनायाव रावनिबो जिउ खहा जानाय खौरां मोननाय जायाखै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।